फावथिनायनि गेजेरजों सोमखोर मुंनि सासे देरहासार फरायसाया मेट्रिक आनजाद उथ्रिखांनायनि उनाव गोजौ फरायसालियाव गाज्रि लोगोफोर लोगो मोननानै संसारनि हाबिलासाव गबना जिउनि थांखि आरो बिमा बिफानि हास्थायनायफोरखौ फेलें खालामनायजों लोगोसे बिनि जिउआ थेर बेथेर जालांदोंमोन। नाथाय सोमखोरनि जिउआव माबोरै सोलायनाय आरो गुस्लायनाया फैदोंमोन आरो बियो माबोरै देरहासार जानो हादोंमोन बेनि सोमोन्दै दिन्थिनो लानाय जाबाय। बाबा सोमखोर, नोंहाथ' मेट्रिक आनजाद जोबलांबाय, दालाय माबोरै जादों फालाय? औ आफा, एग्जामा जोबोद मोजां जादों। खमैबो 80% बांसिन मोनगोन आखा खालामदों। हाबाब हामथारबाय बाबा, बिदिबाथ' मोजांनि खोथा, इसोरा बाख्नायजाथों। औ बिफा, एसेबां आरज खालामदों। आंनि फिसायाबो खस्थ' खालामना फरायदों, मोजाङाथ' जाखागोनानो। ओइ बाबा, रिजाल्ट मोनखांनायनि उनाव बहाथो फरायनो सानदों? आयै, नोंसोर हायोब्ला कटन कलेजाव नङाब्ला शिलंनि निगआवनो फरायनो सानदोंमोन आं। दे आफा, नों जेराव गोसो बेयावनो एडमिसन खालामनानै होगोन जों। नोंल' मोजां फरायनानै जों बिमा बिफानि आरो गामिनि मुंखौ लाखिलांदो। ना मा बुङो बिफा? औ आरो माथो, नै बाबा, नों मोजां फरायनानै सासे मोजां मानसि जानांगोन दे बाबा। जागोन आफा, आंबो नोंसोरनि हास्थायनाय बायदि जाफुंहोनो नाजागोन। दिनै मेट्रिक आनजादनि रिजाल्ट मोननायनि सम। बन्धुफोर, नोंसोरनालाय रिजाल्टआ बेसे पार्सेन्टेजआ? आंनाथ' 30 मोनदोंलै, जौसे स्ट'लै बेनो आंना। नंगौ नामा? देलै आंना 67% फैबायब्रा। सोमखोर भाई, नोंहालाय बेसे मोनखोब्रा? येस, आंहा 85% लोगोफोर। आं बेसांखौनो आखा खालामखादोंमोन। आयै, आफालै। औ बाबा, रिजाल्ट लायनो थांनाया बोरै जाखो? 85% मोनबाय आफा। आयै बाबा सना, हामथारबाय बाबा, हामथारबाय। हामथारबाय बाबा, हामथारबाय। जोबोद मोजां जाबाय। दे दालाय, नोंलाय बहाथो फरायनो सानदों? कटन कलेजाव ना बहाबा फरायनो? कटन कलेजावनो फरायनोसै दां आफा। हेलौ, आंनि मुङा सोमखोर दैमारि। आं गोदानै एडमिसन लादों। नोंसोरबो गोदानै एडमिसन लादों नामा? नङा, जोङो सिखायनायासो। आंनि नामा राकेश, बेयो आंनि लोगो मिजिं। उनफोराव माबाफोर हेल्प नांगौबा जोंखौ बुंबानो जाबाय। जागोन दे, नोंसोरखौ लोगो मोनबाय जोबोद मोजां मोनबाय आं। दे होमबा न' लोगोफोर, आंहा नै क्लासनि समाबो जाबाय, उनाव लोगो मोनसिगोन न'। अके, बाय बाय। बाय दे। ओइ सोमखोर, माबायदि मोनदों हस्टेलाव थानानै? राकेश, मोजाङानो थानोलाय। दा मोना दसे ओंखारदो, क्लाबाव थांसै। मिजिंबो थांगोन, एसे एन्जय खालामना फैनोसै। अके, जागोन दे राकेश। राकेबा काउन्टाराव थांनानै जौ अर्डार खालामो आरो जौ बथलखौ लाना लोङो। लोगोसे मिजिङाबो सासे मानसिखौ लोगो हमना ड्राग्स पेकेटखौ लायो आरो फैसा होनानै राकेब मोननि खाथियाव फैफिनो। खिन्थु माला हले मा बुस्थु बेलाय? नों खेबसेल' लानानै ना ओरैबायदि गोजोननाय मोनो। सोरखौ थानाय मोनलायगोन नोङो? बिलाइल'सो नांगौ, बिलाइल'। बे एन्जयमेन्टखौ लानो बेसे बिलाइ हाजार गारो नों मिथिगौ? हस्टेल दंमारगौ ना? मिजिङा मोनसे पकेटनिफ्राय सिगारेट बख'ना सोबो आरो सोमखोरनोबो मोनसे अफार खालामो। फार्स्टआव सोमखोरा गोनो गोथो जायो आरो आं सोबा होननानै बुंदोंमोन। नाथाय उनाव मिजिं आरो राकेबनि फर्स खालामनायाव सिगारेटखौ सोबो। बेबायदिनो लासै लासै सोमखोरा राकेब मोनजों क्लाबफोराव थाङै सिगारेटनि उनाव जौनि उनाव ड्राग्स लाग्रा जालाङो। न'निफ्राय लेखा बायनो कलेजाव गोनां जादों होनै गोबां रां बिहरग्रा जालाङो। बिमा बिफायाबो मोजांनि थाखाय नांगौ जादों साननानै बियोब्लानो हरो। साननैसो उनाव जेब्ला सोमखोरा
न'आव बन्द' मोनब्लाबो फैया आरो सप्तायावनो 10,000 20,000 रां बिहरग्रा जालाङो अब्ला बिमा बिफाया एसे सन्देह जायो मानो एसेबां फैसा नांगौ जाबाय थायो होननानै सानसेखालि बिमा बिफा सानैबो हस्टेलाव थांनानै फिसाखौ स्रोदहै नायहैखोमानो थांखि लायो जेब्ला सोमखोर बिमा बिफाया हस्टेल सहैयो अब्ला नुबायदि फिसाज्लाया जोबोद लोरबां आरो खानाय दारि गोलाव जाग्रावग्राव नुहैनानै बिसोरो सोंबाय आयै बाबा लोमजादों नामा मानो खोन्थाहराखै न'आवबो औ आयै एसे लोमजाबाय थादों खोन्थाहरबानो जायो सोमखोर बाबा मानोथो खोन्थाहरासै न'आवलाय थौ आफा न'आवनो थुदो साननैसो मानसियानो हामग्लंग्लं जाजोबथारबाय न'आव फैनानैबो बियो खाथिनि दुखानाव थांनानै सिरि सिरि सिगारेट बायना सोबहैखुमायो आरो गामिनि सानैसो लोगोफोरखौबो गावजों लोगोसे सिगारेट सोबनो फोरोङो जायफोरा लाइमोन गिर्जाजों बारा सोमोन्दो गैयामोन बेबायदि सेंग्रा सानैयाबो सोमखोरजों लोगोसे गाज्रि जालाङो साननैसोनि उनावनो ड्राग्स लाग्रा गुबुन लोगोफोरखौ लोगो मोनो आरो बिसोरजों लोगो नांना ड्राग्स बायखुमानानै सोबनो हमो आरो गामिनि बै सानै सेंग्राफोरखौबो सोमखोरा गावजों लोगोसे ड्राग्स लानो फोरोंलाङो लासै लासै सोमखोरा ड्राग एडिक्ट जालाङो आरो लायाब्लानो थानो हायि जालाङो बिदिनो बियो न'आवनो लाबोनानै सिरि सिरि ड्राग्सखौ सिरिन्जजों लाखोमाग्रा जालाङो सानसेखालि जेब्ला बिमाया फिसाज्लाखौ ओंखाम जानो थाखाय लिंनो बिनि रुमाव हाबहैयो अब्ला बिमाया गावनि गथ'खौ बिजिजों ड्राग्स लानायखौ ग्रोब नुहैसनो फिसाज्लाखौ बिदि नुना बियो बुजि मोनो जे बियो ड्राग्स लादों होनना आरो गोमोहाबो आरो बिजिखौ सेख'नानै गाबै गाबै बुङो आयौ आंनि फिसा बेफोर मा नों मानो बिदि जालांखो मारै बेबादि ड्राग्स लाग्रा जालांखो अ फोरबु आं दिनै मा नुनो मोनखो सोमखोर जों मानसि जानानै इसोरजों जोंहा जुदि गोख्रों सोमोन्दो थायाब्ला सैताना जोंखौ आन्दायहोयो इसोरनि जेंना जोंखौ थांहोयो नाथाय नों जिंगा दासि इसोरा जोबोद अनखर नों जुदि गावनो गोसो जानानै गुरै गोसोजों जेब्ला इसोरनाव निमाहा बिगोन अब्ला इसोरा जोंनि गासै पापफोरखौ निमाहा होगोन सेथि जन 7:2 बे बाथ्राखौ रोखा रोखा लिरनाय दङ जों गोसो फाफिननानै गुरै गोसोजों निमाहा बियोब्ला इसोरा जोंनिफ्राय गासै अधर्मियाखौ गोजान खालामो होननानै दे अब्ला नों गोसो फाफिनदो आरो बिनाव नों फैफिनदो नाथाय बे समाव सोमखोरा ड्राग्सनि निसायाव थानायलाय बालकनि बुंनायफोरखौ बियो खोनादों नाथाय बुजि मोनासै गामिनि मानसिफोरा आरज खालामनानै ओंखारलाङो साननैसोनि उनाव सोमखोर आरो गामिनि सासे सेंग्रा जाया सोमखोरजों लोगोसे ड्राग्स लाग्रा जाबायमोन बिसोरो बेरायनो होनना न'निफ्राय ओंखारलाङो आरो बबेबा जायगायाव थांनानै गोबां जौ लोङो आरो ड्राग्स लायो फैफिननाय समाव बिसोरो बाइकखौ ओरैबायदि स्पिडआव सालायदोंमोन जे बिसोरनि बाइकआ मोनसे टार्निं लानायाव स्पिडखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव सेरावनो थानाय मोनसे कारेन्ट खुन्थायाव सौदावहैयो सोमखोरनि लोगोआ जायगायावनो जिउ गोमायो आरो सोमखोराबो गोबां सिरियास इन्जुरि जायो गावनि लोगोखौ गोलैना थानायखौ नुनानै बियो लासैयै गाव गोलैना थानाय जायगानिफ्रायनो राव हरो Hey, Tira, are you okay? सोमखोरनि लोगो रुंसारि जानाय देरहानि नखरनि नुथाय
जों नोंखौ खोमाना लानो गोसो गैया दाबो सम दङ अननानै गोसो सोलायदो आंबो गासैबो निसा मुवाफोरखौ गारनो गोसो जाबाय आं सानदोंमोन बेफोरबायदि बाहायनानै आं रंजानाय मोनगोन गोजोननाय मोनगोन होननानै नाथाय गासैबो नंखाय आंनोबो जिउनि थार गोजोननायखौ नांगौ नोंसोरबायदि आंबो इसोरजों लोगोसे गोजोनै थानो हास्थायदों नाथाय आं ड्राग्स एडिक्ट जानायलाय गारनो इच्छा जासेयावबो हायाखै अन्नानै आंनि थाखाय आर'ज खालामदो लोगोफोर आरो आंखौ निमाहा होदो सोमखोर नों सिन्था खालामनो नाङा जेब्ला जों लुकासनि 15:11-30 सिरिखौ नायो बेयाव जों सासे बिफाया गावनि गोमानाय फिसाज्लाखौ एबा जाया गावनि धोन सम्पतिखौ फाननानै गोजानाव थांदोंमोन आरो बेखौ बिफाया माबायदियै सानफ्रोमबो लामायाव गसंनानै नेबाय थादोंमोन गमामा जेब्ला फिसाज्लाया फैफिनदोंमोन अब्ला बियो बेसेबा गोजोननायमोन आरो बजबना लाफिनदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि इसोराबो जोंखौ जेब्लायबो नेनानै थायो जों पापीब्लाबो जेब्ला जों गावनि पापफोरखौ नागारनानै इसोरनियाव निमाहा बिनानै बिनिसिम फैफिनोब्ला बियो जोंखौ बजबनानै लायो आरो जोंनि गासै गोरोन्थिफोरखौ निमाहा होयो नोंखौबो इसोरा निमाहा होगोन आरो नों थाबैनो सोखाजानायखौ मोननो हागोन दे जों अब्ला बयबो सोमखोरनि थाखाय आर'ज खालामनि बे जाथायनि दाननैसोनि उनाव सोमखोरा गावनि रिच वाचखौ नायनानै बाइबेल लाना गिर्जायाव ओंखारलाङो बियो थाल्लायै गोसो सोलायबाय आरो लाइमोन बिफानाव आर'ज दैदेनगिरि हिसाबै बिथाङा खामानि मावबाय लोगोसे उदालगुरि कलेजावनो एडमिशन लाफिननानै फरायफिनबाय बेबायदिनो सोमखोरनि जिउआव गोजोननाया फैफिनबाय जों सोमखोरनि जिउ जारिमिनाव नुनो मोनबायदि सोमखोरा माबायदि सैतानजों आन्दाय होजादोंमोन माबायदि संसारनि लामाजों आगान सुरदोंमोन एबा संसारनि मुङायाव गोजोननाय मोननो हास्थायदोंमोन नाथाय बियो थार गोजोननायखौ मोनाखैमोन जेब्ला बियो गोसो सोलायबाय आरो इसोरखौ उनसंबाय अब्लासो बियो जिउआव थार गोजोननायखौ मोननो हाबाय बे सुंद' फावथिनानिफ्राय जोंबो सोलोंनि माब्लाबा जोंबो इसोरनि बेरेखा खामानि मावफ्लाङो आरो सोरबाफोर जुदि निसा मुवाफोरखौ बाहायबाय आरो इसोरनि बेरेखा थांबाय नोंथांमोना इसोरा आंखौ नाजावफिननाय नंलिया एबा निमाहा होनाय नंलिया होननानै साननो नाङा मानोना इसोरा जोंखौ जेब्लायबो मोजां जागौबा गावनिसिम गिदिंनानै फैगौबा नेबाय थायो आरो जेब्लानो जों गोसो सोलायनानै इसोरनिसिम फैफिनगोन अब्लानो इसोरा जोंखौ बजबनानै लागोन